गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय जों दिनै जों मोनसे हाबाफारि लादों जों भेरगाव जिल्ला एसटि बर्डनिफ्राय जोङो गेलेग्रा मुवा अर्थात स्पर्ट्स आइटेम जार्सि सेट जों बिदि जोंनि खालिलुन्दार समस्तिनि बेन्दोङाव खालिलुन्दार ब्लक कमिटि बिपिएलआ दिनै जोंनि ओनसोलाव थानाय माखासे क्लाब माखासे जोंहा स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोननो जोङो खेलनि बा स्पर्ट्सनि बिथिंखौ जों दावगानो थाखाय बिथांमोननि थाखाय जोङो जार्सि सेट मोनसे राननाय बिदि मोनसे हाबाफारि लादों जोंनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो क्लाब आरो स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोना फैदों दिनै बिथांमोननो जोङो गंफा जार्सि सेट स्पर्ट्सनि आइटेम जों बे राननाय जागोन आरो बे राननाय हाबाफारियाव जोंहा दायो सोलिबाय थादों गोबां क्लाबनि दैदेनगिरिफ्रा स्पर्ट्स एस'सिएसननि मेम्बारफ्रा बाहागो लाफैदों बिथांमोना लोब बाहागो लाफैदों जोंनि हाबाफारियाव जों गोजोननाय मोन्दों जोङो जोंनि बेन्दोङाव थानाय ब्लकनि आन्दाराव जोङो खालिलुन्दार समस्तिनि आन्दाराव जोंहा 26टा जोङो जार्सि सेट जों राननो थाखाय जोङो थाग थियारि जाबाय आरो बे लेखायै जोङो दिनै मोनफ्रोमबो क्लाबखौ जों लेंहरदों बे लेखायै दा बेनि गेजेरजों जिहेतु नोंथांमोना जार्सि रानबाय जायफोरा लाइमोन गेलेगिरि बिथांमोनखौ मा होननानै बिथोन हरगोन बिथांमोनखौ जोङो बेखौनो होनगोन जे जोंनि जि दायित्व जों बेखौ खालामबाय नाथाय बिथांमोनखौ जोंनिफ्राय मोनसे जों खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे जिखिनि जोंनि सुबिदा होनाय बे लेखायै जोङो जार्सिखौ जों होनाय जाबाय दा बेखौ जाहाथे बिथांमोना मोजां भाबै जाहाथे बाहायो आरो बाहायनाय गेजेरजों बिथांमोना जाहाथे मोनफा क्लाबखौ जाहाथे जौगानाय बेलायावहा बा ओनसोलखौ जौगानाय बा गेलेग्रा माबाखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोनखौ जोङो खावलायगोन गुरै खावलायगोन जों दिनै थारै बुंनांगोन जोंहा गेलेनाय जि आयदायाव जोंनि जि जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ जोङो बोसोन होनो नागिरदों एबा बोसोन होनो सानो जे बिथांमोना जाहाथे गेलेनानै बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेगिरि सासे साफा जाफुंनो हायो जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरि सुबुंफोर दङ बिथांमोना सुबिदा मोनाखै बे लेखायै जोङो जोंनिफ्राय हाजासे जोङो मददखौ होगोन आरो जाहाथे बिथांमोना जार्सि मोननाय लोगोसे जाहाथे गेलेनाय आयदाखौ जाहाथे बिथांमोना दावगाहोयो आरो साफा जाहाथे जमुना मोनबायदि आरो दुर्गा बर' जोंहा फुटबल प्लेयार दा बिथांमोननि बेबायदि जाहाथे जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जों जाहाथे मोननो हायो आरोबाव जाहाथे बिथांमोननि बायदि जोङो गेलेगिरि जोङो मोननो थाखाय हास्थायो आरो इयुनाव भबिष्यताव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जों गेलेनाय बिथिङाव जों जेसेबां हायो जोङो जौगाहोनो थाखाय जोङो जोंनिफ्राय बेबस्था लानाय जागोन